आंनि गोसो गोरबोनिफ्राय देग्लायनि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिबो सिमां बावहरबाय। देग्लायनि बोसोर गोदाना बयनिबो थाखाय मोजां जाथों। गावजों गावनि गेजेराव अनज्लायनाय, मोजां मोनलायनाय, खौसेथि बारायथों, एना एनिया जोबस्रांलांथों। माबाफोर खामानि बा हाबा मावनो आखायाव लादोंबा मोजाङै मोजां जाफुंसारथों होननानै आं आफा अबंलावरिनि खाथियाव गसंनानै नोंथांमोननि थाखाय आर'ज गाबो। आङो नोंथांमोनजों एसे रायलायनो सानदों दिनै। सिख्लाफोरजों आं बांसिन रायलायगोन, सेंग्राफोरजों बारा रायलाया। आच्छा, माबा आङो खोनानो मोनदों कि बरलागाव जि मोजां मोजां गुफुर गुफुर साफा साफा सेंग्राफोर दं होननानै, नंगौ नामा? नंगौ? नङा? नङा? नङासो होनबाय माथो। आच्छा दे, हाबा जानाय सेंग्राफोर ना हाबा जायै सेंग्राफोर बांसिन दं? हाबा जानायबो सेंग्रा नालाय। हाबा जायैसो? आंहा हाबा जानायफोरखौसो नायो दाना। आंहाबो हाबा जाबाय नालाय, बेनिखायनो आं हाबा जानाय सेंग्राफोरखौसो साबसिन मोनो। आरो हाबा जानायनि उनाव सेंग्राफ्रा साबसिन जायोथ', नायनो हेन्डसामसिन जायो। हिन्जावफोरनि अननाय मोनबा साबसिन जायो, नंगौना नङा आब'मोन? आंबो बिराद अनो आंनि हासबेन्डखौ। आच्छा दे, जोबोर मोजां मोनबाय। दानिया दसे मोसाथ'नो ना एसे रायज्लायबावनो? नाथाय आच्छा दे, दोंसेल' मोसाया आं होनखाबाय, दोंनै मोसागोन। जागोन दे? दे दे दे, आरो हायोबा उनावहाय नोंथांमोनजों मोसाबावगोन।